दिनैथ' बिटिसिनि बिसायख'थि आंबो सासे नागरिक हिसाबै आं भटखौ होबाय दा आं जेसेबां बेरायनानै नुदों भटआ खोब शान्तिपुर्ण ओमफ्राय दावराव दावसि गैया रायजो राजाफ्रा खोब पिसफुलि माने भटखौ होदों गावबागाव गोसोजों गावबागाव गोसोयै केन्डिडेटखौ फसायनानै होदों आं जेसेबां गिदिंनानै नुदों दा जेसेबां पुलिं बुथ्स आंनि फेभराव एसे रायजो राजाखौ आङो होनायखौ नुदों दंबावो समाव अबसे 40%आनो जायाखै जायगा 40% जायगा 30% जादों दा बेखिनियाव आं नुदों रायजो राजाफ्रा खोब मोजाङैनो भटआ होदों दावराव दावसि गैथ'आ बेखौ नायनानै एबारनि बिसायख'थियाव शान्ति रोखोमै भट होगोन मानसिफ्रा ग्राउन्ड लेभेलनि जा मोनसे पिक्सार बेखौ नायोबा खोब मोजां इउ पि पि नि केन्डिडेट हिसाबै आं दिनै बुंनांगोन जे जाहा प्रमद बर' सारखौ बिथांनि थांनाय 5 बोसोराव जा खामानि मावदों भिजनखौ लानानै जा खामानि मावबाय लोगोसे डेभेलपमेन्टनि खामानि मावबाय जोंनि गेजेराव बर' मोनसे परिबेस गैला हानि पाट्टा होनाय गासैबो जिनिसखौ नायनानै इउ पि पि एलनि फारसे फेभाराव दं आरो इउ पि पि एलनि फारसे मोनसे आकर्षण जानायखौ नुदों दिनै आं नैबे बेवहाय आङो दाउलाबारि पलिं स्टेसनाव दङ आं नुदों रायजो राजाफ्रा खोब मोजाङैनो होदों बाहागो लादों ओमफ्राय जेबो उसुबिदा गैया आं बेखौ नुदों नोंथाङा नोंथांनि थाखाय माबायदि आसा खालामदों बनरगाव बियाब हिसाबै आङो 100% आं आसा खालामदों बेवहाय गासै 6 जन केन्डिडेट दङ 6 जननि गेजेराव 3आथ' बारा फेभाराव गैया खिन्थु फेभार गैया माने बारा बेसआनो गैया दा बेवहाय नाम्बार 1 हिसाबै आं थागोन बेनिफ्राय नाम्बार 2 नाम्बार 3 आं बुंनो हाला माने BPF आरो BJP नि गेजेराव सोर बे पजिसनखौ लानो हायो खिन्थु नाम्बार 1 हिसाबै आं दङ आरो आं दङनि खारना बेनो जे प्रमद बर'खौ आरोबाव 5 बोसोरनि थाखाय रायजो सालायबावनांगौ बा खुंनांगौ होननानै बयबो सानो आरो बनरगाव समस्तिनि सिङाव फ्रायानो प्रमद बर' सारखौ मोजां मोनो बेखौ नायनानै आङो प्रमद सारखौ मोजां मोननाय माने आंखौ मोजां मोननाय फरायनाय बेखायनो आङो देरहागोन आङो 100% सियर टाउननि भटखौ बेसेबांसो मोननो सानो नोंथां टाउननि भटखौ आङो थांनाय 2020 आवबो आं 1800 मोनदों आङो एबार साबसिन मोनगोन खमबाबो आङो 2500नि बारा भट मोनगोन होननानै आं सानो बेवहाय बेंगलि भटआनो बांसिन नाथाय बेंगलि भटआ बांसिनबाबो मानसिफ्रा साननो हागौ बेंगलिया BJP नो होगोन नाथाय इन्टारनेलिहाय माखासे माबा दं फेक्टर दं मानो BJP नो होजोबनाय नङा आरो इउ पि पि एलनि फारसे मानो होगोन बेहाय माखासे फेक्टर दं फेक्टरखौ नायनानै आङो बुङो 2500नि खम आं भट मोननाय नङा भटार रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो नोंथां आङो जोंनि भटार रायजो राजाखौ बेखौनो खावलायो दिनै माने शान्तिपुर्ण भाबै भट होनो मोनबाय आरो बेखायनो गिनांगौ गैया बयबो शान्ति रोखोमै होदो गावबागाव गोसोजों बेवहाय भट होनांगौ आरो बिसेसके जोंहा थांनाय समावहाय प्रमद बर' सारा शान्ति लाबोबाय हानि पाट्टा होबाय जोंहाय माने हिउमेन रिसर्स मोनसे सुबुं सम्पदनिबो गोबां खामानि मावबाय बेखायनो आरो माखासे इमप्लिमेन्टेसन खालामबावनांगौ दं माने BTR एकर्डनि बेखायनो रायजो राजाखौ आं खावलायगोन ओरैनो दंखायो रायजो राजाफ्रा आं थेवबो बांसिन रोखोमै जाहाथे रायजो राजा सापर्ट खालामो आं बेखौनो आं खावलायो प्रमद बर'खौ जाहाथे सापर्ट खालामो आं खावलायो